खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बनायनाय बावहरनाय थाबाय गोबावानो जाबायमोन आं भिडिअ होनो मोनिया थेवब्लाबो नोंथांमोना नायलांगोन होननानै आसा खालामदों बिराद अखा हादोंमोन आरो आङो ओंखारनानै गिर्जानिफ्राय अखा हायोब्लाबो ओमफ्राय जोंहा सानदेआव सानफ्रोमबो गिर्जा जायोना ओमफ्राय जोंहा बिदिनो नालाय सिनियर क्लासमोन आरो जोंखौ फोरोंगासिनो जों सिनियर क्लासना प्राइमारि बिगिनार क्लास थायो आरो जोंनिया सानडे स्कुल जाहानि न' खाथिनि सानैबो आगैया बिनानाव आरो बिदा गेलेलायसोदो आरो ओमफ्राय जोंबो दसे टाइम पास खालामबाय आरो आगैदों बिनि उनाव जोङो हायबाय खान्थाल जानो दानना होग्राबो थानांगोन ना जोंनि खान्थाल दानना होग्रा पार्टनार आरो बिसोरो मोजाङानो दानना होबाय आरो खान्थाला बिराद गोथावमोन आरो अखा हायोब्ला खायसे बोरैबा जायो खिन्थु बिराद गोथाव गोदैमोन आरो अखा हायोब्लाबो खान्थाला नांलायनानै गाबलायदों बिसोरो लोगोजों लोगो गथ'फोरना स' आं गोसोखांगासिनो आरो मा जानाय होननानै आरो गथ'फोरनिया दसेनो नांलायो दसेनो मोजां जाफिनो गिदिरफोरनि बायदि नङा आरो जाबाय थानाय फैनानै आनैमोन मामामोना बाहायबाय आरो ओमफ्राय खान्थाल गोमोन हानदोंमोन ओमफ्राय हायावनो सिरिनानै गुब्रुबाय ओमफ्राय मोजांखौ खननानै जादों आरो आं एसेबां खान्थाल गोमोनखौ गोथाव मोना आं गोथांखौनो गोथाव मोनसिनो आरो गोथाव मोनग्राफ्रा जायो आरो ओमफ्राय जोंहा नै बिथां मिस आइफनआव मबाइल गोदान बायबायनो दाय जासोदो आरो बुंनायनि आंखौ जोङो खान्थाल जाखांनानै गार' एवनाय जानो होननानै थांबाय आरो लोगोनि हानियाव आं गार' एवनाय भिडिअखौ लास्लाबनो हायासै मानोना मोनाबायमोन खोमसि जाबायमोन बेनिखायनो आं लानो हायासै आरो ओमफ्राय जों थांबाय थानायाव नै सेबफोरनो थांग्रा मानसिफोरखौ लोगो मोनबाय जोंनिया माने गरम बन्द'आव सेब लानाय जायो माने गथ'फोरा जाहाथे गोदाव सोराव जाया न'आवनो थानानै गामियावनो सोलोंनो हायो माखासे बाथ्रा बेनिखायनो जोङो सेब ट्रेनिं लायो आरो ओंखायनो थांदों आरो बिथांमोना टिचार आरो जायफोरा थांदों बिदि गथ'फोरखौ फोरोंफायो आरो ओमफ्राय थांबाय थानायावनो फुख्रियाव बेबायदि नाखौ नुदों आरो फार्स्ट टाइम आं बेबायदि दोलो नाखौ नुदों आरो नुफेराखैमोन आरो ओमफ्राय बि मा ना नास्रायफोरसो इसोरो आंबो नुबाय